आर'नाइ जों जायखौ एसेबां मोजां मोनो साफ्रोमबो बे आर'नाइखौनो दिनै राजखान्थि हान्जानि सोरबा बेबायदि गाज्रि खालामनो नाजादों। बेखौ जोङो दुलाराय बर' हारिमु आफादा गोख्रोङै सोंखारिदों आरो बिनि सायाव जोङो दुलाराय बर' हारिमु आफादा बेखौनो बुंदों जे बे सानथामनि गेजेराव दिनै 21, गाबोन 22, समफोर 23 बे सानथामनि गेजेराव बिथांमोना निमाहा बिथों आरो बर' हारिनि सिगाङाव बर' हारिनि सेराव बिथांमोना निमाहा बिथों, जों निमाहा होगोन आरो जुदि बेखौनो खालामाब्ला बिनि उननि हाबाफारिखौ जोङो लानो बाध्य जागोन। जे बेयो जोबोद गाज्रि जादों, बेखौ दुलाराय बर' हारिमु आफाद बा बर'नि माहारियारि आफादफोरा एक्सन लानांगौ होननानै थिगानो दङ, बयबो मोजांखौनो सानदों आरो बिनि गेजेरजों मोनदों जे साफ्रोमबो बर' फिसाफ्रा आर'नाइखौ माने बजबो, मोजां मोनो, आंगो सानो, बे मोनसे सिनायथि। बेनिखायनो आंबो बुंदों दायो जे जायफ्रा बिदि खालामदों बेखौ बेयो जोबोद गाज्रि, मुगैथाव, सोंखारिथाव। उननि फिरियाव जाहाथे रावबो बिदि खालामनो नाजाया बेखौ आं खावलायदों आरो जायफ्रा दायो खालामबाय बिथांमोना थाबैनो ससियेल मिडियानि गेजेरजों बा निउसनि गेजेरजों बेखौ निमाहा बिथोंसै, आं बेखौनो खावलायो। खुलुमबाय। दिनै मोनसे भिडिअ' लोगोसे फट' नुदों ससियेल मिडियायाव जे जोंनि बर' हारिनि जा आर'नाइ बेखौ बबेबा मोननै राजखान्थि हान्जाया गावसोरनि सिम्बलखौ होनानै गुबुंले खालामदों। जों बेखौ नुनो मोनदों आरो बिनि थाखाय जोङो बिथांमोनखौ सोंखारिदों। आर'नाइया जाबाय बर' हारिनि मोनसे गोथार सिनायथि, बेयाव जोंनि आबेग अनुभुति हाबनानै दङ आरो बेखौ जों बर' हारिया साफ्रोमबो मान होयो, आंगो सानो, बजबनानै लायो। जों बर' हारिल' नङा, गुबुन हारिफ्राबो बेखौ बजबो आरो बियो बर'नि होननानै जों बर'जों लोगोसे गुबुन हारि दुलाराय बुहुमानो मिथिबाय जे आर'नाइया बर' हारिनि। आरो थांनाय बोसोराव बे आर'नाइजों लोगोसे 21 आइटेमखौ जोङो जि आइ टेग मोननो हाबाय। जोंनि बिटिआर सरकार, दानि बिटिआर सरकार प्रमद बर'नि दैदेननायजों बियो जि आइ टेग जों मोनफुंनो हादों, बेनि थाखाय आं सरकारखौ साबायखर होदों। नाथाय बे आर'नाइ जों जायखौ एसेबां मोजां मोनो साफ्रोमबो बे आर'नाइखौनो दिनै राजखान्थि हान्जानि सोरबा बेबायदि गाज्रि खालामनो नाजादों। बेखौ जोङो दुलाराय बर' हारिमु आफादा गोख्रोङै सोंखारिदों आरो बिनि सायाव जोङो दुलाराय बर' हारिमु आफादा बेखौनो बुंदों जे बे सानथामनि गेजेराव दिनै 21, गाबोन 22, समफोर 23 बे सानथामनि गेजेराव बिथांमोना निमाहा बिथों आरो बर' हारिनि सिगाङाव बर' हारिनि सेराव बिथांमोना निमाहा बिथों, जों निमाहा होगोन आरो जुदि बेखौनो खालामाब्ला बिनि उननि हाबाफारिखौ जोङो लानो बाध्य जागोन। आरो आंनियाव दासिम गोबाङा फन खालामनानै बुंहरदों जे बेयो जोबोद गाज्रि जादों, बेखौ दुलाराय बर' हारिमु आफाद बा बर'नि माहारियारि आफादफोरा एक्सन लानांगौ होननानै। थिगानो दङ, बयबो मोजांखौनो सानदों आरो बिनि गेजेरजों मोनदों जे साफ्रोमबो बर' फिसाफ्रा आर'नाइखौ माने बजबो, मोजां मोनो, आंगो सानो, बे मोनसे सिनायथि। बेनिखायनो आंबो बुंदों दायो जे जायफ्रा बिदि खालामदों बेखौ बेयो जोबोद गाज्रि, मुगैथाव, सोंखारिथाव। उननि फिरियाव जाहाथे रावबो बिदि खालामनो नाजाया बेखौ आं खावलायदों आरो जायफ्रा दायो खालामबाय बिथांमोना थाबैनो ससियेल मिडियानि गेजेरजों बा निउसनि गेजेरजों बेखौ निमाहा बिथोंसै, आं बेखौनो खावलायो। बिथांमोना खालामनानै बेखौ खालामदों, बिथांमोना सानदों नामा जे राजखान्थिखौ बा रायजो राजाखौ बेजोंनो गोजोन होनो हागोन होननानै सानदों बिथांमोना? औ नंगौ, जायफ्रा खालामदों बे राजखान्थि हान्जा मोननैनि सानैसो सुबुं बिथांमोना सानदों खोमा जे बेबायदि खालामब्ला बिसोरो जोबोद आंगो सानजागोन बै राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरजों। बेबायदि मोनसे हस्थिया राजनिति बिथांमोना गेलेनो नाजादों, नाथाय बियो हारिनि गेजेराव गुबुंले लाबोदों आरो बयजोंबो सोंखारिजाथाव आरो बिनिफ्राय बिथांमोना जानगाराव थानांगौ आरो बेबायदि खालामनो थांब्ला बे बिथांमोननि जा राजखान्थि मुलाम्फा बिथांमोना खालामनो नागिरदों, बिनिफ्राय बिथांमोना जोबोद खहा जागोन। दिनै आर'नाइल' नङा, मोसानायावबो दामनाय देनायावबो माब्लाबा बर'नि अनगायै गुबुन हारिफ्रा बेबायदि मोनसे थासारिखौ खालामनो नाजानायखौ जों नुनो थांदों। बिथांमोननि सायाव नोंथांमोना माबायदि स्टेपखौ लागोन?
बेबो जोबोद थार बाथ्रा जे जों दुलाराय बर' हारिमु आफादा जोंनि जा मोसानायफोर दङ दामनायफोर दङ बेफोरखौ जोङो रोखोमसे खालामनानै मोनसे मोजां गद गोनां हारिमु हिसाबै जोङो फसंनो नाजागासिनो दङ आरो दुलाराय बर' हारिमु आफादा बे बेलायाव साक्सेसबो जाबाय जे जोङो बेखौ इउनिभार्सिटियाव सोसननो हाबाय जोंनि मिउजिक कलेजफोराव सोसननो हाबाय आरो जोंनि 25टा जिल्लायाव बेखौ दायो मोजाङै रोंबाय नाथाय गुबुन हारिनि मानसिफ्रा जे जोंनि बागुरुम्बायानो जा बारदै सिख्लायानो जा बेफोरखौ माने मोजाङै सोलोङा हसियाहै गुबुन गुबुन प्लेटफर्माव मोसानानै बिथांमोना गाज्रिहै दिन्थिदों सम सम जोङो बेफोरखौ मोनबाय थादों जे थांनाय बोसोराव जोङो मोन 25 बेबायदि संगठनफोरखौ जोङो एफआइआर होदों क'क्राझार माबायाव थानायाव लोगोसे गुबुन गुबुन जिल्लाफोरनि थानाफोरावबो जोङो होनाय जादों आरो माखासेया जोंनि खाथियाव फैबाय निमाहा बिफैदों जों उननि खेबफोराव बिदि खालामनाय जानाय नंला होननानै माखासेफोरा खिन्थु फैयासै दा जों बेबायदि एक्सन लानो गोनां जादों जों बुंदों जे गुबुन गुबुन हारिफोरा बा गुबुना सोलोंनायाव दिन्थिनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय जोंनि जायफोर रोंगौथि गोनां जोंनि अस्तादफोर गोरोंफोर बिथांमोननिफ्राय सोलोंनानै बिथांमोना मोजाङै दिन्थिफुंथों जों बेखौ खावलायबोदों